एडिसी साखम बेदेकनि फाइसिंते जों फाइलेका और फलका बारी तै पूर्व राजनगर बदलाबारी आमचायो चिन्तिफ्रा सारक बेलेखन और कोविड नि अवेयरनेस कम कोविड वैक्सीन रक नाजागिया गोबां मा अंगितं बरकनो अवेयरनेस खायनानि कोविड मानजा खेतामं मानजाया खेतामं बाहायके मानजाया खेतंनाय आबति रकनो अवेयरनेस केम खायनानि तासारा बरकनो साक नायै बिथि रक रिकलां थांनानि तै बरकनि जुदा जुदा तामो प्रॉब्लम दं और थाङै दंनानि आबारनो सिलांनानि बागै चिनि और साब जुनारनि चेयरमैन विलेज कमिटिनि चेयरमैन रकनो खबै अरनि चिनि तिप्रा मथाने आदं रकबो दङ अनफॉर्चुनेटली जों इंजीनियर रकनो तुइ फेमानलिया नेक्स्ट फाइफरंगे इंजीनियर रकबो जों तुइ मा फायनाय अबाहिकेनो और थांनाय 2 बोसोर सिगां जों फाइ थांमानि आफरोबो हाथाय कासाना बागै 2-2.5 घन्टा नांमानि ताबो सेम आबाहिनो 2-2.5 घन्टा नांलाय दं जों हाथाय कासाना तो फानो सिनि तिप्रा सारक 26 नुखुं नैचिदक नुखुं सिनि ब्रुबो संनि ताखुबुखु सं तंग जाबायो 3 मान थया लामा करै रेशन बाय हाचाल हाथि बाय हाचाल के बरक बाहायनो कक दुक बाय फुन खायहरो जोंनोबो किसा नाय फायदि जोंनोबो बिथि बाराय र फायरि फायदि जों बायबो कक सा फायदि हाय हिननि जों चिनि लीडर रकनो तुबुय चिनि हेल्थ डिपार्टमेंट नि डॉक्टर पिंकी देव बर्मा न तुबुय बिथि बाराय चेरे रकनि बिथि रक तुबुय जों ता फायलै जाव मास्क सैनिटाइज रक बरकनो जों रिकलां थांनाय बिथि जे नांमानि चेरे रकनि बिथि अखरा रकनि बिथि रक जों रिकलां थांनाय नरक नुखना चिनि खरग कलमतै मखल कलमतै अबायगेन लामा बतक जों हिमि फायलै दङ बुबाग्रनि कायसा कक दङ आनो सामानि दफाबाय दंना के दफानि बागै सामुं तांदि मुकुमैनो सामुं तांदि बयता मसाया उलफेलि तानाय सिगदि शुद्ध दफानि भरलकना हामजाकदि गबै कक सादि ताई करप्शन नि फासिं जीरो टॉलरेंस खायदि हायनि बुबाग्रनि ओ कक कायसा न मंत्र सनामै ताबि सनामै न हापं हिया हाथाय हिया आगे आं मीडिया तंफुर गुरि मा हायखेनो ताबुकबो इए मंगै बुबाग्रा आनतैबो हापं हाथाय गुरि नानि बारजारि मानि बागै लुकुरक हामिया चाइया कसक कुसुम कुलुम कसारक न नायकलन बागै बारजारि फिरमा बाय आं हामबाय माया फारो अब हायखेनो ताबुक खा नाङै हापं हाथाय गुरि दङ त्रिपुरा नि जत तिप्रासानि आमचाय रगनो फायनाय नरगनि काम हामिया बिथि ब्राय तुबुय फायनाय डॉक्टर तुबुय फायनाय नासिङै तंदि केबु खाजानिया केबु फिगंनिया तिप्रा मथा थानसा बुबाग्रानि लगे जों तंनाय बदलसे बुबाग्रानि कक थानसा तंनाय बदलसे नाय तंदि जिने हेल्थ कैम्प फलकाबारी रियां बस्ती जतन नाय तंदि हामबाय।